गुड मर्निं साना माबायदि ओंखारबोखो बरियानो गोजा जारां ओंखारबोबाय साना औ गुड मर्निं लोगोफोर फुङावनो सिखारनांगौ बेरायनांगौ देहाया थिग थायो ना मा बुङो लोगोफोर ओइ माइ नानोसै दिनै जोंहा ट्रेक्टर लाबोबाय नानोसै नायलांबाय थादो मादि नायोना जोंनिया बिगा हिसाब नङा आरोना टाइम हिसाबसो माइ सोनायाबो गावबा गाव ट्रेक्टराव फैखाया आरोना गाखोजेनबायानो लागावसै
bigakhơ hả nay nữa Mai nak rani di rumah aja. Oh my god, Ra. 36 36. era 36 minutes lah, ada 36. 3 biga nimai benar na dia 36 minutes lah, ada 36. Nah, kang di ni. habis deh Biga baru. Là không bay được by 36 minutes nữa. Là bay được bay đây đập xe đi được go lại bay. Aram phải.